কিন্তু বিজেপির হাখন গেরুয়ার হাখন পদ্ম ফুলৰ নীতি পদ্ম ফুলৰ যে ধাৰা স্মেল এই পদ্ম ফুলৰ স্মেল বিটিআৰত এইবাৰ আমি স্প্রেড করিম স্পষ্ট হৈ গৈছম বিটিসিआव বিজেপিया बांद्राय पावार लानानै शासन खालायगोन ओंखायनो नोंथांमोना दिनैनिफ्राय प्रचार खालाय पाब्लिसिटी खालाय आरो जयनिं कार्यसूची खालामबाय थादो डिफारेन्स बिटुइन इउपिपिएल एंड बिपिएफ 15 বছর বিপিএফ শাসন করিলে 5 বছর ট্রেক্টরে শাসন করিলে তেখেতসকলৰ এতিয়াও এটা কাৰ্যালয় নাই যদি পাৰ্টিৰ কোনো পাৰ্মানেণ্ট ঘৰেই নাই তেনেহ'লে সেই পাৰ্টিৰ কি ভেলু আছে আজি 5টা জিলাত বিজেপি চাব কিমান ডাঙৰ ডাঙৰ কাৰ্যালয় হৈছে মানে কি বিজেপি সিৰিয়াছভাৱে লৈছে আজি ডিষ্ট্ৰিক্ট পাৰ্মানেণ্ট কাৰ্যালয়ই নাই বিপিএফৰ আজি ডিষ্ট্ৰিক্ট পাৰ্মানেণ্ট কাৰ্যালয় ইউপিপিএলৰো নাই দুধমা সমষ্টি এইবাৰ বৰফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম যেনেকুৱা বড় জাতিৰ ভাল চিন্তা কামনা কৰিছে অহা দিনতো বিজেপিক জিকাই পেলাই বৰফাক যাতে সন্মানিত কৰিব পাৰোঁ বৰফাৰ যি সপোন এই সপোনবিলাক যাতে বিটিআৰত এটা এটাকে যাতে সাক্ষৰিত হয় বা এটা এটাকে যাতে সম্পূৰ্ণ হয় এইটো বিজেপি চৰকাৰেই কৰিব এইবাৰ যে বিটিসি ইলেকশ্যন হ'ব অসমৰ বলিষ্ঠ মন্ত্ৰীসকল বিধায়কসকল কাৰ্যকৰ্তাসকল মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ মানে সভাপতিত্বত এইবাৰ বিটিআৰ ইলেকশ্যন চলিব আৰু ৰাইজক কৈ দিছে যে এইবাৰ মোদীৰ শাসন চলিব বিটিসি बिथाङा माइसे गाजाब्रा माइसे गाजानि बिथाङा इएम जानायखौनो एखेबारे चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार जानाय बायदि मोनबाय नामा बिथाङा गावखौनो बिराद अल इन अल बयनिख्रुइबो स्ट्रं एकदम पावारफुल लिडार सानबाय नामा गावखौनो ओरैबायदि माने डायलग मारिदो जे बिटिआर थानानै बिटिसिनि जानानै रायजोफोर ओंखायनो आंनिबाथ' जिमान बर'फोर दङ आरो जेसेबां बिटिसि बासि दङ गासिबो बिजेपि नागारजोबनांगौ बिथांनि बायदि अपिनियनखौ खोनानायनि उनाव माने मुगैनाय मोनसे सोमजिदों आरोखि आरो साफ्रोमबो बर'नियाव माने मोनसे मुगैनाय जाखांगोन होननानै आं सानो आरोखि आंनियाव जेबायदि जाखांदों जाय माने बर' हारिनि बा ओनसोलनि जोंनि बिटिआर बिटिसि ओनसोलनि फारसे जायनि अनखांनाय दङ गोरबोआव दङ बिथांमोना साफ्रोमबो हयथ' बिथांनि बेबायदि बुंनाय बिबुंथि खोनानानै एसे खायसिब मोनखांदों आरोखि खायसिब मोनबाल' जाया जोङो माने फिननाय होनो रोंनांगौ आरोखि सम फैयोब्ला दा सम फैदों आंनिबाथ' सासेबो बर'फ्रा बिजेपिआव दा माने सापर्ट होनो नांलिया आरोखि मानो होनबा बिथांनि मेन्टेलिटिया थिग नङा आरो बिथांनि बायदिनो हयथ' माखासे मानसिफोरनि मेन्टेलिटियाबो थिग जानाय नङा आरोखि बिथाङा जेबायदि राजा बायदि बुंदों आंनिबा जेसेबां बर' मानसि दङ सोरबा इउपिपिएल खाम सोरबा बिपिएफ खाम खिन्थु बिजेपि खालामनो नाङा रावबो आंनि बायदिब्ला नैबायदि जुदि मेन्टेलिटिनि मानसि जुदि नुयोबा बा जोंनि बिटिआरखौ सोलायनो नागिरनाय दखलाव लांनो नागिरनाय मेन्टेलिटिनि मानसिफोर दोङोबाथाय बिसोर माने गावसोर जोंसो सान्थि लाबोबाय जोंसो बड'लेण्ड बिटिसि होबाय होननानै बिराद माने गोग्गामारि सासे सानै फिसा थिफुदला लिडारफोर आरोखि दा बेनिखायनो बै फिसा थिफुदला लिडारफोरनि थाखायनो जोङो बिजेपिखौ माने उत्तर होनांगौ आरोखि बेनो जे बर'फ्रा गासिबो ओंखारजोबनांगौ बिजेपिनिफ्राय ओमफ्राय जाय जेरै हागो गोसो बिपिएफ थानो ना इउपिपिएल थानो थांजोबनांगौ इलेक्सनखौ बिपिएफ इउपिपिएल एकदम स्ट्रं भाबै गेलेनो नांगौ बेनिफ्राय इलेक्सनाव जाय बांसिन सिट देरहानो हायो बेनो सिफ जानानै मोननैबो एलाइन जानानै बिटिसिखौ सालायनांगौ आरो बिपिएफ इउपिपिएल मोननैबो ज' जानानै बिटिसिखौ सालायनांगौ आरो इलेक्सनखौ गेलेनायाव गावबा गाव गेले मारै हायो देरहानो नाजा ओमफ्राय बिपिपिएफआ बुरजा सिट देरहानो हायो ना इउपिपिएलआ बुरजा सिट देरहानो हायो जायनो बुरजा सिट देरहानो हायो बिथांमोननिफ्रायनो सिटखौ लानानै एलायन्स खालामनानै आंनिबा बिटिसिखौ सालायनांगौ माने एकदम बिजेपिखौ आउट खालामनांगौ आरो नैबायदि थिफुदला लिडारफोरनि थाखाय बे उरुप कुमार देमोन बायदि थिफुदला लिडारफोरनि थाखाय जोङो बर'फ्रा बिजेपिखौ उत्तर होनो गोनां जादों आरोखि आरो होनांगौ बर'फ्रा बिनि फिननायखौ होनांगौ थारमाने उरुप कुमारमोन बायदिया इएम देरहानानै मा खालामनो हायो नायनांगौ थारमाने एमसिएल देरहानानै फैबाय थानाय इलेक्सनाव सरकार दानो हायाबा मा खालामनो हायो माने बिसोरखौ गुजि नायबाय थानांगौ थारमाने इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो माने एलायन्स जानानै माने सरकार दानानै बिसोरखौ थारमाने लुगैथि गोजाननिफ्राय खुदै रथ' नायहो हरबाय थानाय मोनसे परिस्थिति खालामनो नांगौ थारमाने गावबा गाव गेले बिपिएफआबो गावबा गाव गेले इउपिपिएलआबो गावबा गाव गेले ओमफ्राय उनाव एलायन्स जादो जायनो बांसिन सिट देरहायो बिथांमोननिफ्रायनो सिटखौ लादो माने रानलायदो सिटफोरखौ डिपार्टमेन्टफोरखौ बेबायदि गेलेनांगौ आरो होमबासो बिजेपिखौ उत्तर होनो हागोन आरो खौसे जानो हायोबाथ' आरो साबसिन खौसे गेलेनो हायोबा हानाय नङा बायदि मोनदों आरो मानसिफोरखौ मेन्टेलिटिफोरखौ नायनानै बर' लिडारफोरखौबो मानो होनबा लिडारफ्रा
बा गावबा गावनि पावारखौ सेरलायनायावनो गोबां हारिफोरा जोबलांदों बर' हारिफोराबो बेबायदिनो जागासिनो दङ दा जोबलांनोबो हागौ दा पावार सेरलायनायाव आगोलबो राजा महाराजा बर'नि हादोर बर'नि रायजो राज उलाफाद आगोलनि बर'ल' नङा गोबां गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन रायजोफ्रा बे पावार सेलायनायावनो गावजों गाव बुलायनानै माने गावबा गावनि हादोर रायजो खोमाना लानो गोनां जादों आरो बर'फ्राबो दा बेबायदिनो जानो थांगासिनो दं आरोखि खौसे जानो रोङैयाव दा ओंखायनो खौसे जानो हाथाराबाबो अन्तत एलायन्स जानानैबाबो सरकारखौ दानांगो आरो एटलिस्ट नैबे बिटिसि ओनसोलाव माने मारै हायो बिपिएफ इपिपिएल मोननैजों खौसे जानानै गेलेयाब्लाबो खौसे जानानै सरकारखौ दानानै बिटिसिखौ बर'फोरनि दखलाव लाबोनांगो एबा बर'फोरानो सालायनांगो आरो जाहाथे बै उरुप कुमार देमान मोनबायदि थिफुदला लिडारा जाहाथे माने बिराद दांकब मारिना बाथ्रा बुंनो हाया आरोखि दा बेखौ जों बयबो फिननाय होनो थाखाय रेडि जानांगौ थारमाने